आंखौ बरायनाय सानावबा जोंनि बे दिनैनि प्रग्रामखौ दैदेनलांनाय भारत आरो जोंनि गामिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो दिनै बे जोंनि प्रग्रामाव नुजाफैनाय मानगोनां आलासि बिथां गासैनिसिमबो आं इसोरनि मुङाव हामबाय जासिबाय। नंगौ दिनैनि दिनाव दिनै आंखौ बरायनाय हिसाबै प्रग्राम लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय बे दिना आंनि थाखाय इसोरा मोनसे थि खाखानायनि दिन होननानै आं बजबनानै लायो। आं मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानो, आंनि लाइफआव गोरलैनिफ्राय मोनफा चेन्ज जाबोबाय थायो। बे समफोरखौ जानांगौ इसोरा आंनि थाखाय खानानै दोनखादों आरो बेनो जाहैबाय नोंथांमोननि आशीर्बादाव बा आइ आफा मण्डलारिफोरनि बिनायनि थाखाय निस्सय बे दिना आंनि थाखाय मोनफा सोलायनाय बिदि जाबोबाय थायो। जेखि जाया मानो आं दस्रा बाथ्राखौ गोलावै बुंनोबो गोसो गैया। गासैबो इसोरनिनो प्लान, इसोरनिनो मोनसे थि होखानाय सान थायो। इसोरा खानाफोरखौबो सोरजियो, लेंग्राखौबो सोरजियो। बे खाना लेंग्राफोरनि गेजेरजोंनो जोंखौ मोनसे सारप्राइज, गाव जे गोहो दङ, गावहा जे मावनो हानाय मोनसे खमथा दं इसोरा, बेनि गेजेरजोंनो दिनै जोंनि गेजेराव, समाजनि गेजेराव, आइ आफा बिसासिफोरनि गेजेराव बेखौ फोरमायो। माब्लाबा जों नुयो सारप्राइज, सोरबाया जायालै इसोरखौ फोथायदों, बेनो बाज्ल' लेंग्रायाबो मोसादों। बे जाहैबाय इसोरनि सारप्राइज। इसोरा जोंनो होनाय मोनसे सोमोनांथाव आसरित खामानि। आंबो सानाखैमोन जे आंनि जिबनाव जे आं बे मण्डलिनिफ्राय सासे बे जोंनि बिटिसि ओनसोलाव बे खुंथायनि माबायाव थानानै आं रायजो राजाखौ बा गासै जोंनि ओनसोलखौ नायनो मोननाय मोनसे मौका मोनदों होननानै। नाथाय इसोरनि इसा आं दिनैबो मोनसे बाथ्राखौ बुंनोसै, आं रोङोबो आं रोङाबो। खारना माब्लाबा आं जिखि समस्या जायो, सुख' हायै समस्या जायो, माबा मोनसे समस्या फैयो, आं इसोरनाव बुङो। मानोना आं मोनसे बाइबेल भार्सखौ आं गोसोआव दङ, थ्रु अल योर वरिज, नोंनि सुखु दुखुखौ इसोरनियाव गार, अब्ला इसोरा नोंखौ बासायगोन। बे मोनसे बाथ्राखौ आं गोसोआव थायो। जेब्ला आंनाव जेंना जेंसिजों माबा जायो, ओरैबो सुख'नो हाया जायो, जे इसोर नों मा खालामो, आं बेखौ नेनानै थायो। दा बेनि उनाव आं मोनफा लामाखौ मोनबाय थायो। आरो आं दिनैनि बे मोननाय जेनोखि आंनि पुरस्कार, बे पुरस्कारखौबो इसोरा निस्सय बानायनानै दोनखादोंमोन। आं बेखौ सिन्था खालामदों आरो बेखौनो आं साननानै लायो, बेनो इसोरनि होनाय। दा मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांबाय थायो। जेब्ला आं मेट्रिक होदोंमोन, बे समाव जोंनि स्टुडेन्टसा 8 जनल'मोन। बेनि उनाव जों मेट्रिक पास जाखांनानै BA पास खालामनानै जों जेब्ला मोनसे लामाखौ एंगारनानै दस्रा लामा लायो, थिग बे समाव जोंनि गेजेराव गोबां दावराव दावसिनि गेजेराव मोननै भाग जानानै जों बांलादेशआव थाङो। बे समाव जोंनि जेनोखि बेच, जों मोनसे मिलिटारि ट्रेनिं होनाय समाव एकमात्र आरो 8 जनल' जों सहैबाय। दा बेफोरखौ अंख खालामनानै गावनि लाइफआव मा जाबोदों बेफोरखौ अंख खालामै आं दिनै रिसार्च खालामै बेयाव रावबो गैया आंनि थाखाय गोहोआ इसोरा। दा बेफोरबो आं सिगां बुंखानाय बायदि बे गिर्जायावनो आं टेस्टिमनि होदों, दाख्लै इउकेआवबो होदों। आं बे जेनाखि बिनानै लानाय, आं बेखौ प्रेयारावनो अलेन समफ्रामारि 1994आव बै बालापारानि जागरण सभायाव आं बेखौ बिनानै लादोंमोन। बेनिफ्राय आं बावनानै दंमोन जे आं जे बिदि बिदों, आं जे बिदि खावलायदों इसोरनाव, आं बेखौ बावनानै दंमोन। गोबां जेंना जेंसिजों बेनि गेजेराव 94निफ्राय लानानै 2020 बे समाव आं जेबो गोसोखांनो हायाखैमोन। आंनि जिबनाव मा जागोन मा जाहैगोन बेखौ गोसोखांनो हायाखैमोन। नाथाय फैनायनि उनाव आं मोनसे रियलाइज जाबाय, नङा आं बिराद भुल जागोन जे आं जुदि इसोरखौ बाख्नायाब्ला, आं इसोरनि सिगाङाव गावनि जेनोखि लाइफनि हिस्ट्रि टेस्टिमनि होआब्ला, आं निस्सय माबा मोनसे इसोरा आंखौ खोख्लैफिननो हागौ। आं बेखौ बेयावनो आं MCLA जायै सिगांनि
माबायावनो आं बेवहाय गिर्जायाव बुंदों आंखौ पलिटिसियान खालाम नङाब्ला आंखौ मेथाइ खननो नोङो मावासो बेखौल' आं बिना लादोंमोन। जोंनि प्रसारकआ जाया मानसिया बे माबाखौ लाबोदोंमोन लेक्सारजों बे बलेन सुब्रमण्यमोन। जों बयबो मिथिगौ बिराद मोजां मेथाइ खनो बुंबाय नोंसोर मा बिना लानो गोसो बिदो दिनैनो जोहोलावफोरखौ लाबोना सिख्लाफोरखौ लाबोना बे समाव आं जेबो सानाखैमोन जे मानसिखौ नुनानै बेनि जेनाखि भइस जेनाखि मेथाइ खनो बेखौल' बुंबाय आं नों बिदि खालामदो आरो फारसेथिं जोंनि गेजेराव बिराद गन्दगल दावराव दावसि बुथारलायनाय बेवहाय जाहाथे आं सासे लिडार नोंनिफ्राय बे माबाखौ सालायनो थाखाय आं नोंखौ मुथा हो होननानै बे मोननै बाथ्राखौ बुंदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै बे समखौ होबाय इसोरा जोंनि गेजेराव बावैसोनि सिगां गोबां माबा माबि जालांबाय गोबां माबा माबि बुंलायलायनाय नंगौ बे राजनितिक दिनै फैगोन गाबोन थांगोन जोंनि जेनाखि ख्रिस्ट'नि होनाय अनलायनाय जोंनि समाजाव बेखौ जोङो सिफायनो नाङा। जों बिदा फंबाय जोङो बेखौहाय जोङो लाखिबाय थानांगोन नङाब्ला जोंनि मण्डलिया दुरबल जालांगोन। गारजेनफोरा न'खर बिगोमाफ्रा गिर्जा प्रार्थनाजों जुदि नांथाबना थाफिनाब्ला जों बै समाव जोंनि ओनसोलाव रोंगौथि गैयै मानसिफोर दंमोन बेबायदि समा जोंनाव फैफिनगोन। बेनिखायनो जोंनि ओनसोलाव जालांबाय जाथों बेखौ जोङो गोरलैयैबो जोङो लाखिनो हानांगोन। मानोना जों ख्रिस्ट' सिबियारि मानसि जोङो इसोरनियाव जों खोमा बिलायलायनानै जोङो ज'यै बिदा फंबाय गासैखौबो जोङो लाखिफिनलायलायनानै भुल बुजाबुजि जानायफोरखौ जोङो दोनथ'नानै जोङो बेफोरखौ मोजाङै जोङो दिनैहाय समाजाव रें जोङो रायजो जानायनि बेब'स्थाखौ जोङो लाबोफिननांगोन। बेयो जोंनि दाय नङा नोंथांमोननि दाय नङा बेयो मोनसे बारहावा फैखायो। बे बारहावा फैनायाव जोङो गसंथानांगोन जाहाथे जोंनि जिखि मण्डलिनि समाज गोथार समाज सिबिनायफोरखौ जोङो जाहाथे इलिगेल गाज्रि बेब'स्थायाव लाबोआ आं बेखौनो सिन्था खालामदों आरो बेखौनो आं बुंनो सानदों। बिराद गोजोननाय थाबाय जोंनि मण्डलिया सान हर प्रार्थना बिबाय थादों। आं मिथिगौ जेब्ला आं माइमारावनो दंमोन आं सोंहरदोंमोन नोंथांना फास्टिं प्रेयार बिदिनि थाखाय दिनै आंबो सानाखैमोन जे बे ओनसोलाव दावहाफोर दोनथ'नानै मोनसे सुक्ति खालामनो जों सानदोंमोन जों थाबाय थायोब्लाबो माब्लाबाबो बेयाव सान्थि जानाय नङामोन। नाथाय हथारै इसोरा लिंबोबाय इसोरा साननो होबाय जे बे साननायजों दिनै जों बे बड'लेण्ड ओनसोलाव जोङो सान्थि लाबोनानै होफैनो हाबाय। दहाय आदा सुशील बुंलांनाय बायदि जेनाखि डेटआव जों दिनै फैनानै गोजोन सान्थि परिबेस जोङो लाबोना होफैनो हाबाय। बेनिखायनो जोङो जोंनि जेनाखि दाखालि जालांनाय बेखौ बावलायलायदो मोजाङै बिदा फंबायनि सोमोन्दोखौ मोजाङै लाखिफिनदो। बेथ' थांगोन जोंनि संसार जागोन जुग जुग बेखौ लानानै जोङो सोरनिबा बिदा फंबाय न'खराव माबा माबि जालांनायफोरखौ जोङो सहाय होलायलायफिनैनि जोंनि समाजखौ रेङै आरोबाव जोङो मोजाङै गोजौ थाखोसिम जोङो लांनि। जोंनि समाजाव गोबां गथ' गथाय देरबोगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जों बिनानै दिनै मा एसेल'लाय गिदिर जालांथों गिदिर मानसि बुजिदों जोंनि बे ओनसोलनिफ्राय जोंनि बे ओनसोलखौ रावबो मिथियामोन आरो मिथिनोबो सोंनायनिबो गैयामोन। नाथाय दिनै नोंथांमोननि जेनाखि बिनाय दा बेयाव आंनि सेले जानाय हिसाबै बयबो दिनै गांसिबारि ओनसोलखौ फकास जाबाय आरो मा ख्रिस्टान मानसि बेबो मोनसे इसोरनि आशीर्बाद दिनै जों मिथिजानो हाबाय। आरो गाबोन अखानायै आंनिफ्राय देरसिन सोरबा बेनि गेजेराव बुजिगोन बेखौ जोङो बिनांगोन आरो बुजिहोनांगोन। जोङो स्कपबो जोङो होनांगोन मण्डलियारिफ्रा स्कपबो होनांगोन। स्कप होलायलायाब्ला जों गावजों गाव बोथेनानै लायोब्ला बोबथानानै लायोब्ला जोंनि मण्डलि जेनाखि गथ'फोर गोरों गोरा दं बिथांमोना मोनसे लाइन फकासाव फैनो हानाय नङा। अब्ला गामि ओनसोला नामायलांगोन। बे नामायलाङोब्ला बेखार जेंना बारा जागोन। बेनिखायनो जोंनिफ्राय जौसिन थाखोनि सोरबा मानसि मोजां फैदोंब्ला स्कप जों होलायलायनांगौ। आंबो होगोन नोंथांमोनाबो होनांगोन जाहाथे मोजांनि थाखाय जोंनि गेजेराव दाङाबाजिया बाथ्रा बुंलायलायनाया दसेल' बे बायदिना आरो जोंनि बिदा फंबाय अनलायलायनाया अरायबो जेब्लायबो थानांगौ। बेखौ आं खावलायनानै दिनैनि बे आंखौ फरायनाय दिनाव जोबथानाय आंनि अननाय हरनानै आं सुंद' बिबुंथिखौ दोनथ'नाय गोजोनथों।
हामलायसै जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा गुबैब्लाबो गाहामथारै गेलेनायनि थाखाय आरो लोगोसे